ओमफ्राय लोगोफोर हासिब गंसे लाबाय आरो हासिबखौ माने गोलावखौनो लाखादां माने गंबाथाय सिनस्रिफोरा जेबो दुखु मोनि बायदि ओमफ्राय नै अबस्थाखौ नायदो आरो दाखोराथ' दासान्दि बुंनांला फागुन मासनि माने बारजों ओरैबायसा सिमब्रे सिमब्रा बुंनो नांला आरो दाखोरखौ ओमफ्राय एसे बोस्रा लानोसै आरो सिबस्रा हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनहाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंहा दासान्दि मोजां नङा लोगोफोर बांद्राय ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव हाबनानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर थोदो होमबा लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय लोगोफोर माने फुङावनो जौखौ संदोंमोन आरो ओमफ्राय जौखौ संबाबो माने एरननो टाइम मोनाखै ओमफ्राय नै दासो एरनबाय आरो लोगोफोर ओमफ्राय माने हालदै रुनायावनो संदोंमोन नालाय लोगोफोर एसे गोमोदलेट जादों आरो जौआ ओमफ्राय एसे माने रग'बो थादों आरो गोबांद्राय संबाय नालाय मोनखौ हाया जादों आरो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जुमाय माबा एरननायावनो मोनसे बाथ्रा गोसोखांलायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर माथो जोंहा आगै फैसालिया आमेरिका टु बड'लेण्ड मोनफैनोसैनो लोगोफोर मा दरखार नांदो लोगोफोर एसे गेदेर गंनै मानि हटेल थानानै मा दरखार नांदो गुबुन हौवाजों इफोरबायसा खारनानै आलाय सिलाय जाहैनो मानि मा अभाब मानि थाखाय इफोरबायसा दा मानो फैफिननांगौ मा जाहोनाव मा दरखार नांदोंमोन बेफोरबायसा माने थांनानै फैफिननो आमेरिकानि फैसाया दा बड'लेण्डआवनो मोनफैबाय लोगोफोर आमेरिकायाव माने सोलायहैनो हायासै आरो ओंखायनो बड'लेण्डआव फैफिननांबाय आरो लोगोफोर ना मा होनो जौआ माने सुथ'वाखै लोगोफोर ओमफ्राय माने एरननानै दोनदो आङो एमाव सेमाव फोननायनि लामायाव फैथ'वाखै ओमफ्राय जौदु फर्टि सोना लागोन आरो लोगोफोर ओमफ्राय माथो जा आगै फैसालिया माने न' फारसे आरो आमेरिका टु बड'लेण्ड मोनफैनोसैनो लोगोफोर मा दरखार नांदोंमोन बेफोरबायसा थांनो इमान मोजां न'खौ गालांनानै इमान गंनै हटेलखौ गालांनानै आयौ नानि अभाब जादोंमोन थाखा फैसा आला मेला आयै दा नै आमेरिकानि फैसाया बड'लेण्डनि फैसाया आमेरिकायाव माने सोलायहैनो हायासै ओंखायनो माने लासै दोरोदबोनांबाय आरो लोगोफोर मा मोनजानो इफोरबायसा थांनांगौ जाखो मानि अभाब जादोंमोन आयौ भगबान ओरैबायसा मोजां न' आरो बेसे मोजां फिसाखौ गारनानै आमेरिकानि करर फैसाखौ लब जाना थांनानै दा बड'लेण्डनि फैसाया सना जाफैफिननांदो लोगोफोर नायदो माबायदि मानसिफोरनि गोसोआ ओरैबायदि माने सोलायनो हायो आरो ड्रेसखौ जेरै गोदान गाननो लुगैयो थिग बिदिनो गोसोआबो बेफोरबायसानो जालांदोंमोन बिथांनियाबो मा बुंबावनो नङा होमबा लोगोफोर नायदो लोगोफोर नै फागुन मासनि बारजों ओरैबायसा माने थाखा माखा ज्राव सिरिना फैदो आरो नै गावनो जेनेबा न'खराव रावबोआनो गैया आरो लोगोफोर रावबो गैयि बायसा एकदमबारे हास्रि हुस्रि रावबो एम्फौ मासेबो गैयि रखम जानानै दं आरो अबस्थाया लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर सिदा माने बोरायजों आंजो फोथाराव फैलायबाय आरो लोगोफोर माने जोंहा बेसरखौ फुखांबायमोन आरो लोगोफोर हाजिरा ताजिरा होनानै न'आव माने फुवासै गथ'जों गथायजों आरो लाला लिला सोलाबाबो नालाय लोगोफोर बेनिफ्राय दायो बोथोराबो बारा थिग नङा एसे खोमसि जाहांदो आरो अखा दोमैहां माहां आरो बोथोराबो ओमफ्राय बोरायजों आंजो माने दिखांनो होननानै फैदो आरो लोगोफोर हाजिराबो मोनासै नालाय जिहेथु ओमफ्राय आङो फैफाबाय आरो बोरायजों ओमफ्राय बोराया नै थफ्ला आरो प्लास्टिक सास्टिक लाबोखाबाय आरो लोगोसे आरो दै गुसुबो लाबोफाखाबाय आरो लोगोफोर गांबाथाय लोंनो ओरैनानै ओमफ्राय नै जागायाबो मोनफैदो आरो लोगोफोर बेसरनि ओमफ्राय नै मोनफैबाय लोगोफोर जोङो ओमफ्राय बिराद बेसंगालि दं आरो खायमाया गासिबो माने बेसंगालि गोजा आरो ओमफ्राय नै माखाखौनो माने दिखांनांगोन आरो ओइ जावैसो जोंनाव फैग्रो हाजिरा मोनाखै जा हाजिरा होआखै नामा होआखै होआ दे बारा मोनाखैहाय नोंसोरा एसे गोथाङैनो दं हे मानोथो एसे गोथांखौ फुनो होनाय मोनजायो लकेल थावखौ बेसरानो रानाखै बेसंगालिनि जरावनो
ओमफ्राय नै लोगोफोर दाउ बयलारजों आलु संगोन आरो बरियाके ओमफ्राय दै गुदुं एसे होना लाबाय आरो दै गुदुं होआबाथाय आरो ओरैनो संनो बोरैबा मोनोना लोगोफोर ओमफ्राय नै बरियाके माने सुनानै लाबाय दै गुदुंजों इनिफ्राय एवनिसै आरो लोगोफोर बरिया टेस्टिनो ओमफ्राय साराय दुंबाय आरो ओमफ्राय थाव हरबाय लोगोफोर ओमफ्राय संख्रि आरि हरबाय आरो मानो होनबा संख्रि होआबाथाय माने थाव गुदुंफोरा बेरदेरनो नागिरो नालाय ओमफ्राय सामब्राम होना हरबाय लोगोफोर ओमफ्राय सामब्रामखौ बरिया एवनानै लाखानोसै ओमफ्राय एवना लानानै आरो ग्रोबनै दाउ बयलारखौ माने होसन हरबाय आरो लोगोफोर ओरैबायसा टेस्टि माने दिनैलो लोगोफोर आं माने सङाखै लोगोफोर जा माने खानाय गुसुङासो संदो लोगोफोर बिबो नाङा ओमफ्राय आलुबो दरनैसो होगोन माने गथ'फोरनि थाखाय आलुआथ' गोनांथि नङा होमबा लोगोफोर गथ'फोरा माने बिराद मोजां मोनजायो आलुखौ ओमफ्राय नै लोगोफोर बरिया नुहांबाय आरो कालारखौ ओमफ्राय मबाइलाव एसे फुलाला नुदों आरो लोगोफोर नोंहा मोगथाङाव माने बिराद मोजां आरोना धुनिया नुखादोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय माने आलौ मस्ला मस्लि हाइजें बायदिसिना उनफबजोबनानै होबाय आरो गुदुं गरम मस्ला बायदिसिना ओमफ्राय नै लोगोफोर बरिया नुखाबाय आरो बेदरखौहाय ओमफ्रायो माने दिनैया माने बिराद गोथाव संगोन आरो बिबोनाङा जोंहा खानाय गुसुङा बरिया गोथाव नुखाबाय नै ओमफ्राय आलुखौ जोंहा बिराद गोसा होयो लोगोफोर बेदर फिसाबाथाय माने आलुखौ बिराद गोसा होयो आरो लोगोफोर ओमफ्राय नै बरिया मोनबायबो आरो नै स्पेसियल मोनबाय आरो ओमफ्राय आलुखौ जोंहा एफ्लेया लोगोफोर गथा गथायैनो दोनो आरो ओमफ्राय लोगोफोर जोंहा नै खारलुं फैसालिया मोनफैबायनो बेनि गेजेरावनो नोंथांमोननो माने एसे खोन्थाना होबाय आरो आङो लोगोफोर फैसालि बिनानाव जा मोनफैबाय माबानिफ्राय USA निफ्राय मोनफैबाय ओमफ्राय लोगोफोर नै मोनबायबो आरो ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजाङै मोनदोंबाथाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय ओमफ्राय नै दुन्दिया होबाय आरो लोगोफोर ओमफ्राय बेखिनियानो आरो आंनि भिडिअआ बाय बाय।